खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ धुबरी जिल्ला परिषद सिइअ बिश्वजित गस्वामीनि न'निफ्राय 2.5 कोटी रां बोखांनो हायो। धुबरी जिल्ला परिषद सिइअ महरै थिसनजानाय बिश्वजित गस्वामीजों लोगोसे धुबरी जिल्ला परिषदनि ADPM रिनाल कान्ति सरकारखौ बावैसो आसामनि भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सननि हानजाया 30,000 रां घुस लानायनि थाखाय हमदोंमोन। हमनायनि उनाव बिश्वजित गस्वामीनि बङाइगावआव थानाय न'निफ्राय 2.5 कोटी रां बोखांनो हायो। साननि समावनो आर्मि जवाननि मबाइल खावनानै लानानै खारदों सिखावा। धेमाजि जिल्ला जनाय मुरगं सेलेक्ट रेलवे स्टेशनाव दिनै फुंनि समाव जनायनि रायं मिलिटारि केम्पनि सासे सेनाया गुवाहाटीनिफ्राय रेलजों फैनानै दान्दिसे रेल स्टेशनाव जिरायनानै मबाइल चार्जिं होबाय थानाय समावनो बिट्टु दास मुंनि सिखावा खावनानै लानानै खारनायाव मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजियो। लोगो लोगोनो थागिबि सुबुंफोरा होसो होसो मोनसे हाखरनि फख्रियाव हाबसोना थानायखौ बोखांनो हायो आरो थागिबि सुबुंफोरा सिखावखौ हमनानै साजा होयो आरो रेलवे पुलिस GRP बिफाननो मिथिहोनायनि उनावबो नुजाथिफैयैयाव थागिबि सुबुंफोरा सिखावखौ हगारनानै होफिनो। जाख्ल'नायनि हेंथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाटु सिंहखौ होखारनानै गोदान VC थिसनफिननांगौनि थाखाय दिनै फिन मुलुगसोलोंसालिनि लांगोनायावनो क'क्राझार जिल्ला ABSU आरो बर' थुनलाइ आफादआ जथायै धरना हाबाफारि लादों। धरनानि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो मिरु ABSUनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। धरनायाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु ABSUनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हप्तासेनि गेजेरावनो VC लाइस्राम लाटु सिंहखौ सासपेन्ड खालामाब्ला फैगौ 1 आगस्तनिफ्राय सिमा गैयै समसिम सोमावसारगोन होननानै आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बुंथियो। मख'नो गोनांदि ABSUनि सोमावसारनायखौ आसाम रैखाथि बिफाना होबथानो नाजासेयावबो होबथानो हायाखै। क'क्राझार जिल्ला बाटारमारि गामिनि बयजोंबो मानिजाग्रा समाज सिबियारि आरो गागि नोगोरारि जयदेब ब्रह्मआ रुंसारि जाबाय। थांनाय 1952 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव खुंनाय 22 जानुवारि हादरनि सुबुंखान्थि सानाव बर' हारिनिफ्राय गिबि खेब मोसाहैनाय बागुरुम्बा मोसाखावरि हानजाजों मोसाहैफानाय जयदेब ब्रह्मआ थांनाय हरनि 12 रिंगासो समाव नखरनि गासै आंगोफोरखौ नागारनानै 85 बोसोर बैसोआव अरायनि थाखाय बे संसारनिफ्राय आनज्रायलांबाय। मख'नो गोनांदि रुंसारि जयदेब ब्रह्मआ MLA लरेन्स इस्लारिनि आंगो बिमायमोन। MLA लरेन्स इस्लारि बिथाङा दुखुथिया नखराव नुजाथिफैनानै बिमाय जयदेब ब्रह्मनो जोबथा मान बावफैनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।